खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। फंबाय बिनानावमोन, फिन आङो सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फैफिनबाय। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला आरो बेल आइकनाव थिखना हो बुखाना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैयो आरो आं आपल'ड होनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो। आं अमृत खेरखातारि फै बिदिब्ला जागायलांनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ। सेथि सोंथि, काजिरङा हादोरारि पार्कआ मा हादोरसायाव दङ? जों बयबो मिथिखागौ, बेनि फिननाया जादों आसाम। जोंनि हादोरसायावनो काजिरङा हादोरारि पार्कआ दङ। नैथि सोंथि, गोरबोनि रादाय सल'माखौ सोर लिरदोंमोन? जों बयबो मिथिगौ, गोरबोनि रादाय सल'माखौ मीना खेरखातारि बिथाङा लिरदोंमोन। बिथाङा जादों सासे आइजो सल'मा लिरगिरि। थामथि सोंथि, बिटिसिनि मोनसेल' मुलुगसोलोंसालिनि मुङा मा? बेनि फिननायानो जादों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया देबरगाव, रांगालिखाथा, क'क्राझाराव दङ। ब्रैथि सोंथि, भारतआव बांसिन साहा दिहुनग्रा रायजोआ जादों? बेनि फिननायानो जादों आसाम। आसामाव बांसिन साहा दिहुननाय जायो एबा साहा प्रडाक्शना आसाम रायजोआव जायो। बाथि सोंथि, फान्थाव मोखै एबा टमाट'खौ मा हादोराव बांसिन दिहुननाय जायो? बे जादों भारत हादोरावनो एबा जोंनि हादोरावनो बांसिन फान्थाव मोखैखौ प्रडाक्शन खालामनाय जायो बा दिहुननाय जायो। दथि सोंथि, पाकिस्ताननि सुबुङा आथिखालाव मा हादोराव थांनो हाया? बेनि फिननाया जादों इजराइल। इजराइलाव पाकिस्ताननि सुबुङा आथिखालाव थांथ'नो हाया। स्निथि सोंथि, जालियावाला बाग बुथारग्लुंनाया मा मायथाइयाव जादोंमोन? बेनि फिननायानो जादों 1919 मायथाइयाव बे बुथारग्लुंनाया जादोंमोन। ब्रिटिशनि सान्थ्रिफोरा बा फायखिफोरा भारतारि सुबुंफोरखौ बुथारग्लुंदोंमोन। दाइनथि सोंथि, कनकलता बरुवाया माब्ला मुंख्लं जादोंमोन? कनकलता बरुवाया 20 सेप्तेम्बर 1942 मायथाइयाव मुंख्लं जादोंमोन। भारत सोमावसार एबा भारत नागार सोमावसारनायाव बारसोमनानै गहपुराव 1942 मायथाइनि 20 सेप्तेम्बराव मुंख्लं जादोंमोन। गुथि सोंथि, भारतनि लावसिन रेल स्टेशना मा? आथिखालाव भारतनि लावसिन रेल स्टेशना जादों गरखपुर रेलवे जंक्शन। बेनो जादों आथिखालनि लावसिन रेलवे स्टेशन। सोंथि 10, कंग्रेस हान्जानि एबा कंग्रेस राजखान्थि आफादनि गिबि जथुम्माया बबेहाय जादोंमोन? बे जथुम्माया जादोंमोन गिबियाव मुम्बाइआवनो गिबि जथुम्मा जादोंमोन। सोंथि 11, बोसोराव 36 सान थानाय बेसेबां दान थायो? जों मिथिगौ बोसोरसेयाव 12 दान थायो, बेनिनो मोनस्नि दाना 36 सान थायो। 12थि सोंथि, अस्कार बान्थाखौ मा बिथिंनि थाखाय होनाय जायो? जों बयबो मिथिगौ, बेनि फिननाया जादों सावथुन एबा सिनेमा। सावथुन मुलुगाव साबसिन दिन्थिनो हानायनि थाखाय बे अस्कार बान्थाखौ होनाय जायो। 13थि सोंथि, मुम्बाइनि गोजाम मुङा मा? मुम्बाइनि गोजाम मुङा जादों बम्बे। 14थि सोंथि, सुबुंखान्थि सानखौ माब्ला फालियो? सुबुंखान्थि सानखौ 26 जानुवारि खालाराव बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। 1950 मायथाइनि 26 जानुवारिनिफ्राय जोंनि हादोरा सुबुंखान्थि हादोर जादों। 15थि सोंथि, हेमग्ल'बिनआ बबेहाय थायो? हेमग्ल'बिनआ मानसिनि थैयाव थायो। थैयाव बे हेमग्ल'बिनआ थायो। 16थि सोंथि, नैथि देरसिन हादोरा मा? नैथि देरसिन हादोरानो जादों कानाडा। कानाडा हादोरानो जादों मुलुगनि नैथि देरसिन हादोर। 17थि सोंथि, जार्मानि हादोरनि रांखौ एबा कारेन्सिखौ मा बुङो? फिननाया जाबाय इउर' एबा इउर' कारेन्सिया जार्मानि हादोराव सोलियो। मानो होनबा
इउर'पियान इउनियना इउर'खौ दिहुनो आरो बे इउर'पियान इउनियनावनो दङ। 9थि सोंथि USA हादोरनि रां एबा कारेन्सिया मा? USA हादोरनि कारेन्सिया जादों US डलार आरो बे US डलारा मुलुगनि मोनफ्रोमबो हादोरावनो सोलियो बा मोनफ्रोमबो हादोरावनो US डलारजों रांखौ सोलाय सोल' खालामनो हायो। 19थि सोंथि भारतआव बेसेबां बोसोर उन कुम्भ मेलाया खुङो बा कुम्भ मेला जायो? बोसोर 12 उन कुम्भ मेलाखौ खुंनाय जायो बा फालिनाय जायो बा बेखौ जोङो मेला खुंनाय बुंनो हायो। जोबथारनाय सोंथि 20 सोंथि बुहुमाव बांसिन गोबारै खारनो हानाय हासिननाय जुनारा मा? बे जादों फिननाया जाबाय चितायानो जादों मुलुगाव बांसिन खारसिननो हानाय जुनार। फंबाय बिनानावमोन, सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो थुंगेथ'बाय। उननि समाव जोङो गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै इडुकेसन बड'लेण्डआव फैफिनगोन। गोजोन्थों।